नुनो मोनदों दिनै मानगोनां बिजाथि राजा नार्जारि बिथांखौहाय बिजाबनि दाब दाब जायगायावहाय बरायदों। माबायदि रायजो राजाफ्रा बा जोंहा मानगोनां जोंनि सराइबिल समस्तिनि बिजाथि बिथां राजुकुमार नार्जारि सारखौहाय जोंनि सराइबिल बियाबनि सिङाव थानाय जोंनि गोबां प्राइमारिफोराव बरायनाय हाबाफारिया जोंना मैयानिफ्राय दिनैसिम सोलिबाय थादों आरो दिनै जोंहा फ्राय मोनब्रैसो प्राइमारि जोंहा बरायखांबाय आरो मोननैसो प्राइमारि जोंहा बरायनाय हाबाफारि दंबावो आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे बे बराय हाबाफारियाव मानगोनां जोंनि बिजाथि राजुकुमार नार्जारि सारखौ देरहाहोनायनि सार्थ'आव रायजो राजाफ्रा दले बले मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि बर' आदिबासिनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां जाथि जनगोष्ठी जोंनि सराइबिल बियाबाव दङ बिथांमोना दले बले फैनानै जोंनि मानगोनां बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय बिथांमोना रंजाफैदों, बरायफैदों, मान बावफैदों, आशीर्बाद होनो थाखाय फैदों। थ' बे बाथ्राखौ नुनानै जों बेखौनो बुंनो हायो जे फैगौ इलेक्सनाव रिजाल्टनि टाइमाव जों जास्ट नेनानैल' दङ जे रिजाल्टआ माला होगोन। जेदिनो रिजाल्ट होगोन नोंथांमोना नुनो मोनगोन। आङो हयथ' मैयाबो आङो मोनसे बाइटनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों जे 40टा समस्तिनि गेजेराव जोंनि सराइबिल समस्तिया एक नाम्बाराव बांसिनै भट मोननानै देरहानो थांगासिनो दं। मानगोनां प्रमद बर' सारनि जे 2025निफ्राय 2030सिम जे गभर्नमेन्ट जागासिनो दं, गोदान गभर्नमेन्ट फिन खेबसेबाव जानो थांबावगासिनो दं। बे गभर्नमेन्टआव जों सराइबिल समस्तिनिफ्राय जोङो मानगोनां राजुकुमार नार्जारि बिथांखौ जोङो MCLA एबा देरहाहोनानै बिजाथि देरहाहोनानै जोङो प्रमद बर' सारनो सराइबिल समस्तिया मोनसे गिदिर उपहार जों होनो थांगासिनो दङ। जोङो बर'बादायाव बरायदों, बसगावआव बरायदों आरो रायमना आरो नन्दिपुर जोंहा दिनै बरायनाय हाबाफारि दङ। दसे उनाव जोङो नन्दिपुर प्राइमारियाव जों थांसिगोन। मोनथामसो प्राइमारिया जोंहा अलरेडि जोंहा बरायनाय खामानिया जोबलांबाय। दा बे बराय हाबाफारियाव जोंनि दोलोनि गोबां बिबानगिरि बिथांमोनाबो जोंजों फैफादों, नोंथांमोना नुनो मोनदों आरो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नोंथांमोना जेबायदि नुगासिनो दङ। मोनसेल' खोथा, जोङो 40टा समस्तियाव सराइबिल समस्तिया बांसिन बिबाङाव भट मोननानै जोङो देरहानो थांगासिनो दं। फोरबोआवनो बर'बादायावहाय माखासे गुबुन राजखान्थि दोलोनि जयनिं जानायखौ नुनो मोनदों। बबे राजखान्थि दोलोमोन? बिजाथि जाखांनाय लोगो लोगो आरो मैया जिहेथु जोंना माखासे प्राइमारिफोराव बराय हाबाफारि जादों। बे हाबाफारिफोरखौ नुनानै आरो बिजाथिखौनो नेनानै दंमोन सोरबायदि बिजाथिया बाव फैगोन होननानै। आरो जिहेथु जोंनि बिजाथि राजुकुमार नार्जारि बिथाङा थांनाय 20-25 बोसोर गोबां समाजाव मावबोदों। बिथाङा जों बयबो मिथिगौ, बिथाङा मोनसे नेशनेल NGOनि दारै हारि माहारिखौ सिबिबोनाय, सुबुंफोरखौ सिबिबोनाय बिथाङा गोलाव सम हाबा मावबोबाय। थ' बिथांखौ बिजाथि महरै सराइबिल समस्तियाव मोननानै गोबां जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै बर'बादानि जे बर'बादानि जे जोंहा बराय हाबाफारि दंमोन, बे बराय हाबाफारियाव गोबांथार खमसे खम 120निफ्राय बांसिन सुबुंफोरा जोंनि दोलोआव दिनै